खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां। साथाम जावजा बिब' बिनानावा मैयानि फोसावनाय गोजौसिन गेजेरारि आनजादाव सेथि मासियाव साथामबो उथ्रिसार जानाया जिल्ला नाङैनो गोग्गानाय लाबोदों। उदालगुरि जिल्ला बेरगाव ओनसोलनि सिङाव थानाय खावसुमाखा गामिनि थागिबि बिफा रुंसारि सुभाष बसुमतारी आरो बिमा जमुना बसुमतारीनि साथाम जावजा बिब' बिनानाव ललिता बसुमतारी, खानथा बसुमतारी आरो सन्दिया बसुमतारीया मैयानि फोसावनाय ओइचएस आनजादाव बेरगाव गोजौसिन गेजेरारि फरायसालिनिफ्राय खेबसेयैनो साथामबो 67 जौखोन्दो, 63 जौखोन्दो आरो 61 जौखोन्दो लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाया नखरजों लोगोसे जिल्ला नाङैनो गोग्गानाय लानानै फैदों। नैथि खौराङाव दङ दख'ना बायग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। लफाय दख'ना गानग्रा बायग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बे मोजां खौरांखौ नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों। लफाय दख'नानि बिगोमा मिताली बसुमतारीया लफाय दख'ना गानग्रा बायग्रा सुबुंफोरनि सुबिदाखौ नोजोर लाखिनानै लफाय दख'नानि बिगोमाया गसाइगाव सहरावनो गोदानै लफाय सानसालि मुंनि गंसे दख'ना गलाखौ मैया बेखेवबाय। बे दख'ना गलायाव नोंथांमोना लफाय ब्रेन्डनि अनगायैबो बिबार आरो F&F ब्रेन्डनि गोबां दख'ना, जोमग्रा, गामसा आरो आर'नाइ बायदिफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो गासैबो रायजो राजाफोरखौ बे दख'ना गलायाव फैनानै बायफैनो खावलायहरदों। लफायनि बिगोमा मिताली बसुमतारी आरो बिबार ब्रेन्डनि बिगोमा फुजि बसुमतारी बिथांमोना। थामथि खौराङाव दङ हादरसायाव फिन पाकिस्तान मददगिरि नाजिबुल इस्लाम मुंनि सेंग्राखौ खादों। गेरुकाबारि पुलिसआ इनस्टाग्रामाव आइ लाभ पाकिस्तान पस्ट लिरना होनायनि दायाव खाजादों। ब्रैथि खौराङाव दङ हरखाब जाब्रबथायनि थासारिजों मोगा-मोगि जानायाव बारग'नो थाखाय क'क्राझारनि आदानि CNG स्टेशनाव मक ड्रिल खुंफुंदों। जायखिजाया खैफोदनि थाखाय थागथियारि खालामनो थाखाय मैया क'क्राझार जिल्लानि क'क्राझार वार्ड नम्बर 10 भारत पेट्रलियाम थाव स्टेशनाव थानाय आदानि CNG स्टेशनाव मोनसे मक ड्रिल खालामनाय जायो। बे हाबाफारिखौ आसामनि थाव दिपुफोराव CNG थावनि जगायग्रा आदानि ग्रुपआ स्टेट डिजास्टार रेसपन्स एन्ड मेनेजमेन्ट अथ'रिटिजों गोरोबलायनानै खुंफुंदोंमोन। मोनसे गोजौ सांग्रांथि जाब्रबथाय नुथायखौ मोगा-मोगि खालामनो ड्रिलआ CNG थावजों लोब्बा थानाय जायखिजाया जाब्रबथायनि थासारियाव लानो गोनां सांग्रांथियारि राहाफोरखौ दिन्थिफुङो। 108 इमारजेन्सि एम्बुलेन्स सिबिथायनि मोनसे हानजायाबो हाबाफारियाव बाहागो लायो। बे हाबाफारिनि थांखिया गासै रायजोआव CNG थावनि स्टेशनफोराव खैफोदनि थियारि आरो रायजो राजानि रैखाथिखौ गोख्रों खालामनाय। बाथि खौराङाव दङ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बावरागुरि शंकरदेब शिशु निकेतनाव फरायनानै मेट्रिक आनजादाव पास जानानै बारग'लांनाय फरायसाफोरखौ मैया फरायसालिनिफ्राय मान बावदों। 2025 इं मायथाइनि मेट्रिक आनजादाव पास जानानै बारग'लांनाय फरायसाफोरखौ बावरागुरियाव थानाय शंकरदेब शिशु निकेतना मान बावदों। गुबुन गुबुन बोसोरफोरनिख्रुइ देग्लाय बोसोराव मेट्रिक आनजादनि फिथाइया साबसिन जानायखौ आरो गावसोरनि फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव पास जानानै गुबुन फरायसालियाव हाबहैसिगोनखौ नोजोर लाखिनानै बारग'लांनाय फरायसाफोरखौ गासैखौबो बावरागुरि शंकरदेब शिशु निकेतना मान बावो। बे मान बावनाय हाबाफारियाव फरायसालिनि सामलाय आफादनि आफादगिरि रिकेश आगरवाल, सामलाय आफादनि बारग' आफादगिरि सुनिल कुमार बर्मन, फरायसालिनिनो गोरायुं कार्तिक चन्द्र बर्मन बिथांमोनजों लोगोसे फरायसालिनि गासैबो फोरोंगिरिफोर आरो गोबां फरायसाफोर दिथागिरिफोरा बाहागो लायो। मान बावनायजों लोगोसे बे हाबाफारियाव फरायसाफोरखौ उननि समाव माबायदियै साबसिन फरायनानै साबसिन फिथाइ लाखिनो हागोन बेनि सोमोन्दै माखासे बेसेन गोसा बोसोनफोरखौ फरायसाफोरनो होनायखौ नुनो मोननाय जायो। द'थि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि खासिबारि हरिसिङा गामिनि थागिबि भारतारि रैखाथि बिफाननिफ्राय आजिरा लानाय सिमन बसुमतारीया 28 एप्रिलनिफ्राय गोमानानै दं। थांनाय 28 एप्रिलाव उदालगुरिनिफ्राय सानै हिन्दी रावारि सुबुङा बिथांनि सुइफ्ट VXI रेजिस्टार नं AS01FB9604 गारिखौ गुवाहाटियाव थांनो होननानै भारा लाना थाङो आरो गारिखौ गावनो सालायलांदोंमोन। गुवाहाटियाव थांनायनि उननिफ्रायनो फन अफ जानानै दं। सोरबा सुबुङा नुयोब्ला 9365028798 मबाइल नाम्बारनि गेजेरजों खौरां हरनो खावलायदों नखरा। स्निथि खौराङाव दङ दिनैनि जानो गोनां हाबाफारिखौ नायगिदिंहैदों गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। दिनै 1 मेआव गोदान दिल्लीयाव बड'फानि मुङै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग बिबुं होनाय लामा बेखेवनाय हाबाफारिखौ
मोजाङै मोजां जाफुंनायखौ नोजोर होनानै बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ थांनाय मैया नायगिदिंहैदों। 8थि खौराङाव दङ। बाक्सा जिल्ला बरमानि पायनिर एकाडेमिनि फरायसा लक्ष्मी रामसियारिया आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय 93.8 जौखोन्दो मोननो हादों। 9थि खौराङाव दङ। सोरजि बाथौ आश्रम फरायसालिया ओइचएस आनजादाव उथ्रिसारनायनि थाखाय उथ्रिसारगिरिफोरखौ रंजानायजों बरायदों। मख'नो गोनांदि बे फरायसालिनिफ्राय गिबि खेबनि थाखाय गासै सा 58 फरायसाफोरा ओइचएस आनजाद लिरदोंमोन। बिनिनो गासै 4 फरायसाया डिस्टिंसन, सा 20 फरायसाफोरा सेथि मासि आरो सा 28 फरायसाफोरा नैथि मासि लानानै आवग्रिनो हादों। बे समाव 79 जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय मिथिसार मुसाहारि आरो 77 जौखोन्दो लानानै उथ्रिनो हानाय सन्जय दैमारि लोगोसे बे फरायसालिनिनो गोरायुं तुफान बर' बिथांमोना फोसावजानाय फिथाइनि सायाव जोबोद गोजोननाय फोरमायदों। 10थि खौराङाव दङ। चिरांनि रानिपुर बाथाबारि गामियाव सासे आइजोखौ खास्रि बिस्रियै बुथारनाय जाथायनि सायाव एबसुनि मोनसे हानजाया जाथाय जानाय जायगायाव थांनानै सुराल लाहैदों। थांनाय मैयानि मोनाबिलियाव चिरां जिल्लानि सिङाव थानाय रानिपुर बाथाबारि गामियाव मुक्ता बसुमतारी मुंनि सासे दुथाङा हुबिला नार्जारी मुंनि सासे आइजोखौ आखायाव बाथाम आरो सिखा लानानै खास्रि बिस्रियै बुथारनाय जाथाय सोमजिदोंमोन। बे जाथायनि सायाव चिरां जिल्ला एबसु आरो जिथि दुवार दखरा एबसुनि मोनसे हानजाया जाथाय जानाय जायगायाव दावबायहैनानै जाथायनि सोमोन्दै सुलाद लाहैदों। गामिनि थागिबि न' साखाथिनि दैथुन बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला बिथाङा बुथारजाग्रा हुबिला नार्जारीखौ रैखा खालामनो नाजादोंमोनब्लाबो रैखा खालामनो हायाखै होननानै फोरमायदों। बे जाथायखौ लानानै चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप बसुमतारीया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो दायनिगिरिखौ आयेन बादियै थाबैनो साजा होनांगौनि थाखाय सरकारनिसिम गोख्रों दाबि दैखांदों। 11थि खौराङाव दङ। कार्बि आंलं जिल्लानि लांहिन नोगोराव ज्योति प्रसाद देकाया गोदानै अनेस्ट हटेल एन्ड रिजर्ट बेखेवदों। कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय गरायमारि फोथारनि लांहिन नोगोरनि सिङाव ज्योति प्रसाद देकाया गावनिनो गोदानै अनेस्ट हटेल एन्ड रिजर्ट बेखेवदों। बे बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै एक्स इएम शरद ब्रह्म आरो कार्बि आंलंनि टेक्स अफिसार लिपसन बे आरो गोबां आलासिफोरा बाहागो लायो। 12थि खौराङाव दङ। बाक्सा जिल्लानि मसलपुर सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय हिमालय गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनो मैथाबारि गामिनि रायजोफोरा साइकेल रानदों। मैथाबारि गामिनि सिङाव थानाय आमलायगुरि, खोदोमगुरि, बावरागुरि, दक्षिण मैथाबारि, सिसुगुरि, सुबानि रायजो राजाफोरा गोरिब नखरनि फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव थुलुंगाखांहोनायनि थांखिजों गावबा गावनि रांजों हिमालय गेजेर फरायसालिनि फरायसाफोरनो साइकेल बायनानै राननानै होदों। 1994 इं मायथाइयावनो गायसनजादोंमोन हिमालय गेजेर फरायसालिया, नाथाय दिनैसिम सरखारि जायाखै। बेनिखायनो मैथाबारि गामिनि रायजो राजाफोरा फरायसाफोरखौ सोलोंथाइ बिथिङाव थुलुंगाखांहोनाय थांखिजोंनो बे हाबाफारिखौ लादों। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि राजेन देउरिया मैथाबारि गामिनि रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों आरो थाबैनो बे फरायसालिखौ सरखारि खालामनानै होनो खावलायहरदों। सरकारनिसिम